हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे नायनि जाबाय। बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे नैबे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे भिडिअ होनो आङो हास्थायबाय। बेनो जागोन दिनैनि भिडिअआनो जोंहा जिथुनाखि नोंथांमोना बावैसो साननैसो सिगां खोनादोंमोन जोंहा फान्थावस्रि बिथांनि भाइरेल जानाय आरो दिनै ससियेल मिडियायाव गोबां बिदिनो बिथांनि भाइरेलखौ लानानै दान्थे बिदान्थे आरो बिदिनो गोबां सोंखारिलायनाय जाबाय आरो दिनै बिथांमोननि जाहोना थारैनो भाइरेला माबायदि जानो मोनखो आरो माबायदि जाखो नैबेखौ मोननै दोलोजों माने बेखौ क्लियार खालामबाय आरोना। बेनिनो आङो नोंथांमोननो रायजोखौ लानानै बिथांमोना क्लियारफिकेसन होलायबाय आरो जाथाया मा जानायमोन आरो बिथांमोना कनफर्मेन्स जालायबाय आरोना। बेखौनो आङो दिन्थिलांनो नोंथांमोना नायलांबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो बुजिना लादो बे भिडिअनि गेजेरजों। दे अब्ला नायलांबाय थादो। दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय, बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो, बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन। जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायनो लानानै ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसआव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 3टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन नालाय, हरनि 2टा बाजियाव फैबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लियारफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों बेखौ क्लियारफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजानि मिथिहोनाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय माबायनो, ओमफ्राय दा बे भाइरेल जानानै थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों। जोंबो एसेबांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे नायनि जाबाय। ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो, ओमफ्राय दा बिसोरबो माने इसेबां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर
जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय फुल बुजा बुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय